खुलुमबाय आङो कुबिन बर' टंला दख'रा ABSU बर' होमबालाय नोंलाय मा मानसि ना होननानै मा सारन जाहैगोन दिल्लीयाव नों मा मानसि आंहा बर' नोंसोरसो बर'खौ जातिखौ फानदों होमबालाय नों जाति फानग्रा मानसि नोंसोरो सिखोमोन नों बर'बा ABSU बर'बा नों मा मानसि आं बर' गासिबो समान नंगौना नङा गासिबो समान नङा गोदो नों मा सिखोमोन खालामदों आं नोंखौलाय मा खालामहैनो आंलाय मा दाय खामानि मावदों दिनै बर' जातिखौ मानो फानखो प्रमद बर'आ मानो बदलनो नाङा होननानै दिनै मानो सिगनेसार होखो नोंबो दिनै ABSUआ जुदि लामायाव जुदि नाव बदल नरेशनार मोनसे स्लगान होनो ABSUखौ बेसेबां मोनजाखो दायो नोंसोरो हायाखै जोंनि जुनियर मानसिफोरा गियानि मानसि ओंखारदों बिसोरथ' बड'लेण्ड बिगौमोन ना बेखौबो नोंसोर सेस खालामबा कमेन्ट कमेन्ट नों मानो बिदि खालामखो कमेन्ट आं गियालै नोंखो नों आंदो नांनो हाय खिन्थु नोंनि सेबा गाद्दार जायाखै नोङो प्रमद बर'नि खिथु सुलाग्रा मानसि कमेन्ट दिनै आं लाइफआव फार्स्ट टाइम लाइभ भिडिअ फैदों बेनि जाहोना जाबाय दाख्लिहाय जिहेतु टंला एबसुनि प्रेसिडेन्ट कमिन बर'आहाय आंखौ ओरैबायदि ब्लेम होदों लाइफ थ्रेटनिं होदों होननानै बियो बुंदों बे नंखाय मानो होनबोला दाख्लिहाय हराव 10टा बाजियाव आंखौहाय फन खालामहरदों सासे मानसिया असिनाखि मानसि आं सोंदोंमोन बेखौ नों सोर होनना बुंदों बुंब्लाबो बियो जेनेबा क'क्राझारनि होनना बुंदों आरो क'क्राझारनि होनना बुंनायाव क'क्राझारनि रावा बेलेग जोंनिया बेलेग जायो उनाव नों कमिन नामा होनना बुंबाय सोंनायाव बे औ होनना बुंना लादों बुंनायाव बिब्दिनो कमिन होननानै जों एसे तर्क जुद्ध जादोंमोन किन्तु लाइफ थ्रेटनिं नङा जेनेबा जोंखौ मानो कल खालामनांगौ जों जिबो खालामगोन खुलुमबाय आङो कुबिन बर' टंला दख'रा एबसुनि आङो आफादगिरि दा बर्तमान दिनै आङो लाइभखौ मानो होनो गोनां जाखो बा लाइभआव आं मानो फैनो गोनां जाखो बेनि मोननैसो जाहोन दङ बेनि थाखाय आङो फैनो गोनां जादों आं बेखौ गथि गथि आं नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो सानदों जे दाखालि बावैहाय 31 मार्चआव मोनानि 10टायाव खालिंदर ब्लक BPF नि सानैसो दैदेनगिरिफ्रा सासे असिनाखि जेबो दाय गैयै मोनसे गामिनि सासे सेंग्रा बिथांनि मबाइलजों अभार टेलिफननि गेजेरजों आंखो टंला दख'रा एबसुनि आफादगिरि आं कुबिन बर'खौ बिथांमोना जोबोद मोनसे लाइफ थ्रेटेनिं होदों धमकी होदों बा दम होदों बिथांमोना फारियै TCLCC नि बारग' चेयारमेन एक्स चेयारमेन दैथुन बड'सा बिथां खाग्रा उलुबारिनि सन्तोष बसुमतारी होननाय सासे सेंग्रा आरोबाव दङ लकेलनिनो उपुर्भ बर' होननाय बिथांमोना जोबोद माने जौ फेग्लिनानै आंनि सायाव जोबोद माने खोनासंथावै अश्लील राव अश्लील भाषा होनना बुंदों जायखौ खोनायोबा जोबोद मुगैथाव बेनि थाखाय एसे तर्क जुद्ध जादोंमोन आरो बै मानसिखौबो बे गथ'खौ सिनायबाय बियो थाइगिर खैरुगुरि गामिनि आरो बेनिनो लोगो सासे बिनिनो आंनि नाम्बारखौ होनाया जाबाय बे कातिन्द्र बर' आरो इउटुबाव एगारनाया जाबाय जोंहा राजु बसुमतारी दायो दिनै आंखौ भुल हमा लाफानो जोंनि एबसुनि प्रेसिडेन्ट बिथां कुमिन बर'आ सोंनांगौमोन बिसोर फन खालामग्राफोर नोंसोर आंनि नाम लानानै मानो फन खालामहरनाय दिनै आंखौसो गोरोन्थि सानदों आंनियाव कल रेकर्ड दङ जेबो टेनसन गैया आदा कुमिन आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंदों नोंनि कल रेकर्डखौ नों लाबो आंनि कल रेकर्ड आंनियाव फुरा दंजोबो कल रेकर्डआ गाबोन थानायाव फै
जोङो जमा डिसकास खालामगोन भुला सोरनि गोरोन्थिया सोरनि दुध का दुध पानी का पानी बेसेनोसै